खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि राकेश उजिर आङो गहपुर साब डिविजननि सिङाव थानाय सनापुर बर' हाई स्कुलनि लेङाइ फोरोंगिरि जिहेतु HSLC फाइनाल आनजादा बे बोसोरनि बे दाननि अर्थात 15 मार्चआव जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाबो बे बोसोरनि बे दाननि अर्थात 15 मार्चआवनो जानो थांगासिनो दङ बेखायनो गासै फाइनाल आनजाद होगिरि फरायसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों आंनि हामलायथिखौ आङो बावहरनाय जाबाय आरो लोगोसे आसा खालामनाय जाबाय बे फाइनाल आनजादखौ होनानै जाहाथे गासै फरायसाफ्रा मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो बेनि थाखाय आसा खालामनाय जाबाय आरो लोगोसे आङो गासै फरायसाफोरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबो जाहाथे फरायसाफ्रा बे आनजादखौ मोजाङै मोजां होनानै मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो मोजां फिथाइ लाबोनो हायो अर्थात मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेनि थाखाय आसा खालामनानै आरो जोबथारनायाव आरो फिन खेबसेबाव गासै आनजाद होगिरि फरायसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों हामलायथि बावहरनायखौ आरो बे हामलायथि बावहरनाय बिबुंथिखौ फोरमायहरनानै आं आंनि बे हामलायथि बिबुंथिखौ बेखिनियावनो आं फोजोबनाय जाबाय।